Friday moनसे गोदान बस्ताव नोंथांखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजियाव फरायनाय महरासना दामगै इनफ्राय ब्लग्सखौ फरायजोबो सेलाम जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इन्ट्रेस्टिं माने बासनाफोरा ओरैबायदि दुखुनि खौरां आरोना एसे सिगाङाव आङो मा होनो मामार्टनि अनियन सेम्पु बिहरनानै लोबनानै माने खानाय गनायखौ एसे खम जादों होनदोंमोन ना माने खमानो जादोंमोन आं एसे बुरजायैनो मोजाङै केयार लाखिदोंमोन नालाय सप्तासेयावनो खननै खनथाम मालिस खालामबाय थादों थावखौबो ओमफ्राय सेम्पुखौबो लोबबाय थादोंमोन बेखौनो ओमफ्राय जोबनायनि गेजेरावनो फां फुं जि गोबाव ओरैनो थाबायना आङो जि गोबाव माने मास मोननैसो जाबाय खोमा ओरैनो थानाया ओमफ्राय ओरैबादि गफिनबायना गरमजों ब्रुम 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 गनानै मावजि लान्जाय बायदि जालांबाय मा जागोन निजुनाफोरा माबायदि नै आरोना माया गयो माया थायो जेंगावसोखा दाख्लैफोरथ' बिनिफ्राय डाबलमोन आरोखि ओमफ्राय लोबनाया बावाखैलाय बेखिनि एसेल' बायदि नुलायदों बेबोथ' खयथा खानाय दं बेहाय भगबान माया गयो माया थायो आरो बेबायदिया मावजि लान्जाय जायाबा माथो जाबावनो नालाय ओमफ्राय सिदा आंनि ब्लग्सआ साननै ना मा उनावसो फैफिनबाय आरोना इन्ट्र'आथ' दाखालिनो मारिनायमोन बुंनो थांबा खर' लोबनाय इन्ट्र'आ खर' लोबनाय समय जाफिनलायनायसो आरोना ओमफ्राय आङो फिसाफोरखौ स्कुलाव दोननानै माने रौना होदों आरोना फारसे दाबसेथिंजायहाय थारमाने जेथिंजाय एसे भिरा खम बिथिं ओंखारबोबाय आरोना आङो भिराथ' अहा खम जानो दा स्कुल टाइम मा टाइम बयबो थांलाय फैलाय दखान दला बाजार बुजार थेवबो एसे हालखा नायनानै थाबायबोबाय आङो ओरै आवगायनोसै आरोना एफाजोंनो ओमफ्राय लामायावनो जोगोनार जारौसो एसे फाननाय नुनायखाय लाबाय आङो लाथ'वा सानदोंमोन ओमफ्राय एसे लाबदांदां नुनायखाय लादों आरोना दाखालि बैनि मादैमोना फिसा हरथारदों दिनै एसे लाबदां आरोना 20 थाखानि माने रमान भाराजों आरोना रमान भारा गुदि फरायसालिखौ बारबोबाय आङो ओमफ्राय एसे ओरै आवगायलांसै आरोना फिसा हाबाफारिबो गोसोखांदों आङो फिसाना गिदिर नांगौलाय जायखिजाया आवगायदों आरोना सिबाय रिक्साफ्रा जि मोजां थाथ'लायनानै सोंलाङो आरोना थाङो होननानै थाङा होननानै मिनिनानै हगारहरबाय आं ओमफ्राय फुंनि समय नालाय अफिसफ्रानोबा खुलिथ'वाखै नै डिटि अफिस मोनबाय माने आङो आरो ओरै ल' कलेजाबो ताला बन्द' गैथ'आनो जादों आरोना माने डिटि अफिसजों ल' कलेजजों खाथिखा नालाय क'क्राझाराथ' मिन्थिगोन ओमफ्राय क'क्राझार नङिफ्रा मोनथिनाय नङाना ओंखायनो एसे फोरमायबाय आरोना आङो आगोलावबो बेहाय गोदान लाबोजेननायाव आङो भिडिअ लानाय जाखादोंमोन आरोना आंबो नुजेनदोंमोन नालाय ओंखायनो नै बेनो आरोना क'क्राझार ल' कलेजाव सोरबा फरायनाय दंफैयोबा न'खरनिफ्रा नुवाखैबा बेनो नायफ्रांदोंबा सायावल' ओमफ्राय आंबो सिङाव हाबफेराखै सिङावलाय मानो हाबबावनो फराया मायालाय बेफोरावलाय देनां फिसाफ्रा फरायबायनाय जायोबा हाबनोसै आरो ओरै आवगायनोसै आं फ्लाइअभार फारसे ओमफ्राय बैयावथ' आरो बड'लेण्ड ट्रान्सपर्टफ्रा थालायबाय भगबान ओमफ्राय बोथोरा बोरैबा जि मोजां थान्दा जानानै होदों आरोना नै दानिसो थिं गोलोमदै लिलिलालासोमोन आङो ओमफ्राय दा एसे थाजिम मोनबाय आरोना साथा थख्र' गुलायबाय आं माने नै बोथोरखौ नायबा बोरैबा अखा हासिगोन बायदि आरोना दोमैलुलु आराम जाथारबाय अखाबाबो सिन्था गैया आंहा जेबो जि जोम सुखानांगौ गैखाया आरोना फिसाजोनि गस्ला गांसे पेन्ट गांसेल' सिबाबो अरजाला खामानियाव फैदों ना थाबायनो फैदों ना लामा माल लानो फैदों हमनो हाला आं थालिर मोनबावबाय माने आङो ओमफ्राय न'आव फोमोनो नालाय आरो फिसाजोआबो जाखायो लाबाय आं 30 थाखानो नै 30 थाखा 20 थाखा 50 थाखा गारबायानो लामा बिदिनो आरोना नायला आरो आं एबार जेबो सिदा थांनोसै बेयाव दावखोबाथाय जि बोरैबा हांथोनो मोनलायलायोहाय आयदै ओमफ्राय बिदि स्रांखौनो गोसोखांनानै फैदों दा बैथिं थांनाय मोनबा एकदम भिर जागौमोन ना ओरैनो एसे स्रां आरो फ्लाइअभारजों बे खनाजों थाबायनो लामा दङना बेखौ मोजां मोनथारो आंहा नैबेजों आरोना गाव मालाय ओरै थांगोन फैगोन ओरै हाबगोन मालाय मोनासि जा मानसि जायोहाय दा सान्दुं सायख्लुमावलाय सोरां बादि मोसौ थांबाथां थाबायनो मा होनो थाबायबा मालाय फुङाव थाबायगोन आरो सान्दुं गैयिफ्राव 4टा 5टाफ्राव ओमफ्राय आंना भगबान 8टा जानोसै माने ओमफ्राय बेबादि सान्दुं मिन्थिया माबा मिन्थिया टाइम गैया बाइम गैया थाबायबायनानै बबे मानसिनि स्किनालाय मोजां थानो सान्दुं खामाबा ओंखायनो बेस्रा बिनानावा सानस्क्रिनबो लागाया खोमा मानसियानो होनना बुंगुलायबाय आरोना लागाय माराबा लागायनोसै सनाफोर दासो आरोना बेस्रा जा मोजां बुंलांबाय मा होनो गोसोम जानो टाइम नाङा ओमफ्राय मा होनो गुफुर जाफिननो बिराद टाइम नांगौ होननानै आरोना नंमारगौ आरो आंना ओरैनो ओरैबादि मैसो बिगुरखा दाथ' मैसो बिगुर खामनाय जाजोब्बाय आरोना
माने आं फैनानै नैबेनि हा फेलेबसेखौ नायनानै फैदों आरोना जि गोबाव जाबाय सुनाफोरनि खेजुरजों हाबनांगौ देनां सोरबा आलासि जानो फैयोबा आं 9 बिल्डिं लुबा आरोना दाख्लै हाबो आनैमोनाव थांनानै हाबो देखायबोदेरनायाव माने आं नायनाय फावैनो भिडिअ लाफानायाव साख्रि मावनायनि हिनजावखाय बिराद दुगा होनलायदोंहाय सोरबा कमेन्टआव मिनिनानै थैगोन आरोना दुगानालागि सिबाय आंबा मा दाबो थागोमाबायगासिनो निजा मा होनो 9 बिल्डिंखौ दाबो थिखोनो हायाखै आरो बिदिसो बुंबावदों बहुद लाचार मानसि आङो आरो दुगासो नुबावबायनो सिबाय जा दं बेखौनो ओरैनो नायनाय फावैनो लाफाबायो ब्लगाव आङो ज्राव ज्राव देखायबायो लाजिया फांजियानो बेखौनो दुगा होनबावबाय दाबो होनबावसिगोनसो दां जिखियानो जाया आवगायलांसै आं फेलेबसे हायावहाय बेहाय बारा फैनाय जाथारा आङो आरो दुगा जानाय जायोआलाय मालायनिखौथ' देखायाखैना गावनाव जा दं बेजोंनो दुगा जाबाबो बेनो गाबबाबो बेनो मालायखौथ' मोना नङा होमबा सुनाफोर गावनाव जा दं बेजोंनो खुसि थानांगोन बेजोंनो दुगाबो जानांगोन दुगिबो जानांगोन उफाय गैया सिखाव खामानि मावनानैथ' बायनानै लानाय नङाना गावनि मेहनतजोंसो आरजिनानै बायनाय ना बेयावथ' दुगाबो जानो हायो जेबो नङा आरोना न'फ्रामबा लैहोर दावखोजोब्बाय मालाय जेरावनो फैयो बेयावनो सिंखोद मोनलायनाय आरोना आंनिल' दब्लायसे दख' थासिगोन नामा बैहायबो ओमफ्राय नङाबा बेहायबो नैफोर मालाय जि खम दाम जागोनहाय सरब गुदिनि हा नै जोंनाबो सरबनिफ्राय बारा गोजान नङा सरबा बिथिं गारबोबाय ओमफ्राय एसे ओरै हाबनांगौ आरोना सफैबाय माने मानसिया ओमफ्राय नै वाल होसोलायनाय दङ ओमफ्राय सेराव न' गंसे दंखायो आरोना ओरै आब'मोननि मिथिखायो आं ओमफ्राय नै जोंना बेनो आरोना सिबाय इथानि सरब दङमोन गोदोलाय लांबायसो अना खानानो सुबिदा दंमोन लुनो हाबालाय बेहायबो सिन्था गैयामोन लामाखामोन नै एकदम लामा सेरखामोन माथो ओरैबो वाल हैबावबाय आयौ आफा मिथिबावासोमोन आं थैदोहाय होमबायसिनो खयेक मास फैयाबाथाय मालाय बारायलांजोबो आयौ नै मालाय ओरै सोरबा स्राय वाल होबावबाय नैबेनो आरोना ओइ खुन्थियाया नैयो बे मोजां गथा गथि हाया बैयो गोलाव आरोना गासिबो मोजां मिथिलां न' लुबासो मिन्थिगोन मादि मोजां मादि गाज्रि नै बेखिनिया लामानि मोनजोबगोन आरोना नै ओमफ्राय नै बेफोरखौबोथ' ओरै लामाया जालांखागोन उनावहाय लामानिलाय सिन्था गैया गासिबावबो आरोना लुनोसो हायाखै भगबानासो मिथिगोन बिजावजालि पिबिनाव एसे हाबहैनोसै आङो दंना गैयाथाय बै आंलाय जाबाय ओमफ्राय ओरैहाय बिजावजालि पिबिनि आरोना हाबहै आं र' फन हराखै सारप्राइजसो आरोना गैयाबा गैयासैहाय भगबानासो मिथिसिगोन दङदां माथो गान दामलायलायगासिनो मालाय बिस्रा गायसंनानै थाफैबायहाय थानो आन्था आहासो हालाय बै बयनाबो खरसा पातिया एखे जाया नङा होमबा सुनाफोर बयनाबो न'खरनि जेंनाफ्रा एखे जाया बिस्रा मालाय बेलेग जोंहा बेलेग प्रब्लेम हाबनानै ओमफ्राय साहा बिस्कुट लोंनानैसो फैगौलायबाय आङो ओमफ्राय आं ब्लगखौ लाबाय थायाखिसै गोबावजों खनसे लोगो मोननाय ना रायज्लाय होनलायनि टाइमा थांबाय आरो बिबोनाङा फैनानै दङ बिएसएफ दङ ना बिबोनां ओमफ्राय मिथियामोन आरोना आङो जायखिजाया गेटखौ टां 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 होननानैल' आङो बुहैबाय आरोना गावसोर बारदावलायनाय आंबो बारदावलायनाय बिदि आरो न'फ्राव थानाय हाउस स्ट्रेस ना आरो गावनोबा मालाय दामानि माने ब्लगखौथ' बानायखायाखिसै बियो गोबावानो जाखाबाय आरो आंनाबो गद गैखाया थेवबाबो आङो ओंखारनो बायनो खोथा दङना ओंखायनो आं माने केमेराखौ अन खालामासै आरोना जायखिजाया साहा लोंनानै फैबाय आङो ओमफ्राय फटाफट थांनांसिगोन टाइमाबो एसे सर्ट जाबायना टारगेटआ बेबायदि साहा लोंलायनाय नङामोन ओमफ्राय आरो मा होनो बेसा टाइम गैलाबा दोनलांसैबो होनबायमोन बिबोनाङा ओमफ्राय नांला दे थाबायनो थांसै दा हास्लाबाबो नांगौबा बैनिफ्राय 10 थाखा रिक्सा गाखोनोसै आङो उफाय गैला उरायनोसै सोनाबारिसै आं स्पिडआव आरोना केमेराखौ अफ खालामनानैहाय ओमफ्राय आरो मोनसे खोथा लुनो हाबालाय बिदा फंबाय सानैजों खाथि जाबायमोन आरोना लालियाफारा न'नियानो जाखायो हजोंबो जेनेबा ओमफ्राय आरो बेयावबो बिदा फंबाय दाबसेनिफ्राय बेयाव ज' थानो मोनबा बेयावबो सुबिदा आरो बै आदाबारिनावबो सुबिदा न'आसो गैया दासिमबो जायगायालाय गासिबो सुबिदा मा खालामबावनो सुनाफोर खर'फ्रासो गरम मोनगुलायबाय आरोना आदै दे बिथाङा खनसे 9 थिखोथारथोंसै आंखौ आरोना न' फिसायाव दोनाखिसैबा आंथ' मालाबा साथाय बेराफोरबो लुलायबायनानै दोनहैदोंहाय न'नि मानसि खाथिफ्रावलाय सिन्था गैला होनबायबायो आरोना नाङा होनो आरोना गाव माने लनफोराबो जोबाखै नालाय सुनाफोर दांदावनो बादों आरोना दांबाथाय दांबाय आरो बोरैबा दांनानै थाबथा थुबथा जाजानोबो गिदों जेनेबा
बेफोरबायदि आरोना प्रब्लेमा ओंखायनो दा खनसेनो 9था लासिगोनसो 9था आरोना मोनफैबाय माने मानसिया एसे थान्दा मोनदोंसै भगबान गोलोमफ्रुजोब्बाय आङो सान्दुङा गैलाहाय फुंनि सान्दुङा नै जुथायानो जिगुलायबाय आरोना सिंनि बिग्लाबा मोननानै थैगोन आइदै उफाय गैया माला ओमफ्राय खोरखिथिं सौहरजोबखाबाय आरोना एसे एरबोबावबाय नै एफाजोंनो गांजेमा बाजाराव हाबनानै ब्रयलार एसे लानानै फैदों आङो फ्रायखौ लानानै फैबाय बेथ' जाबाय जोलैफोरनि बेनो आरो जेबो गैया ओमफ्राय मोनसे बुस्थु थाबोबाय गांजेमा बाजाराव थाइबें नायबाय आङो गैया गोलाव गोलावसो बेखौ नांला आरोना बैयाव थांफिननोबो समाय मिलायलाना थाङासां गैला दिनै थाइबें ओमफ्राय नैबे सिब्रुङा जाहैबाय मा आंहा दहाय फुङावनो सिखारनानै माने एसे एनै खामानि स्र' जानानै एसे टाइम थाबावनायाव आङो स्कुलाव थांथ'यैयावनो सायनानै गालांखादों आरोना ओमफ्राय नै बिराद सुगोनां बायदिबो ओमफ्राय गुरै आरोना अना खाना सब किसु गोरलै गोरलै गोजा बायनायावथ' नोङो बहुद गोरा गोरा गारबावनांगौसो नै साननानै नायबा बेयाव 30 थाखासोनो दं आरोना 20 थाखानियाथ' खयेकथाल' माने थोआनो आरो बिनि सायाव गोरा गोरा गारबावनांगौसो ओमफ्राय बियो खानानै लाबोनाय आरोना सासे बायद'जों आंजोंहाय खादों जोङो मोनसे जायगायाव दंमोन नालाय खाला खालि खानानै गाव एसे लाखिबाय आंनो एसे हरबाय ओमफ्राय नैबेहाय बडिगार्ड बायदि दङ स्कुलाव थांनांगौबाथाय बेहा एकदम टेनसनसै आरोना बेखौनो माने मोखां सोम सोम जानानै दंखासै ओमफ्राय बेखौनो आङो दाउ बयलारजों आवलायनोसै आरोना सुनाफोर गैलाहाय गरमा खिगुबोजोब्बाय आरोना गोलोमदैफ्रा एकदम गोलोमदै गनाय माने मा सुनाफोर मेजेम राननाय मेजेम आरोना आरो साहा गोदैसो लोंनाव फैबावबाय बिजावजालिनाव मेजेम रानहोनो थांनाया जानानैसो फैबावदों आरोना रानथोंसै लासैनो राननायखौथ' नांला आंनो बिदिनो बेलेथाव थाथोंसै आरोना लोगोफ्रा सोरबा सोरबा होनबाय माथो बिसिबां थानांगौ होननानै ओमफ्राय आंनि हिसाबैबा एसे खमायबावनांगौ 2 केजि 3 केजिसो खमायबावनांगौ आरोना ओमफ्राय खमायथारलाबाबो बिसिबां दा जा दङ बिसिबां लाखिनो नाजानोसै आरोना सोरबा सोरबा सोंगासिनो दङ आंखौ जोंहा लोगोफ्रा बिमामोना सोरबा सोरबा आब'मोना बिसिबां दङ आगै अजना बिसिबां दङ बिमा अजना होननानै अजना हेभिखायनो खिथानो लाजिनानै खिथानो हाला आङो बोरैबाथार ओमफ्राय एसे बे टारगेट खमायनो हाबाथाय एकदम स्रां खिथागोन आं नोंथांमोननो बेसे दंमोन आरो बेसेयाव फैखो मानसिया दा हले नै गोलोमनानै गस्लायानो सिजोब्बाय ओमफ्राय मा खामानि एसे एसे मावसोमलांनो हायो एसे मावसोमसै सुनाफोर र' फिसाजोआ माने गनाय टाइम जासिगोन आरोना ओमफ्राय नै आदानि एसे खामानि मावनो होननानै साननाया ओमफ्राय सिदा सिदि ओहो आधा घन्टा दंबावो जेथिया बेखौनो लानानै थांगोनसै आङो दाख्लै स्टेन्ड फेन फुगारस्रोलायनाया दासिमबो फाहामनो थाङाखै आरोना आङो ओमफ्राय बिनि सायाव वाट्सआपआव जोंहा सासे लोगोआ रोंनाव हरबावबाय जे मा होनो फांखाखौ गावहा मैला लानो फाहामनो हरदोंमोनो दाना ओंखाम संग्रायावसो बाहायो नामा होनना बुंजागुलायनाय आरोना आंहाबो बेखौनो गिनानै दाख्लै फुगारखादोंना ओमफ्राय नै खदमथलायावनो लाबोदों आरोना आङो ओमफ्राय बिराद प्रब्लेम जानानै दङ जाहैदों बोरैया ओरै खेवला खेवलि खोनासंनानै बबेथिं थार जदों बबेथिं मा जदों माने एसे आइडिया मोनखाबायना आरोना ओमफ्राय फाहामथोंसै जेसेबांखि थाङा मानो ओमफ्राय उनावहाय सनाफोर जेला बख'बायना बेखौ 450 थांथारदोंहाय ना बारासो लाजाखो ना खमसो लाजाखो मिन्थिला ओमफ्राय टनटना जादों आरोना नायनायाथ' बानायसिगोन नाथाय दानाबा आंथ' नेनो हागोन ना फिसाजों गनाय टाइम जाबाय आथुर बिसोर साथाया बावबोबाय थैदो दानाबा मा जाबावगोन आंजों भगबान आथिं आखाइ खाफाद मोखां मोफौ बिगुर बिथांनो खिथाहरबाय आङो मोफौ बिगुर बायदि जाबायहाय आङो दाख्लै बिनानाव बिदि होनलांबाय मिनिनानैसो थैनोसै बेहा नोंहालाय गोसोमखौ मोजांसो मोनखायो दा होनबावबाय माने आं गोसोमबासो मोजां दा होनो नालाय जेखियानो जादोला थाथोंसै जाबाय नालाय जाबायसै खानायालाय बोरै गनानै थाजोबखो खानाया लाजिदों लबारा बोरो बेगाव अके थ' थांसै थ' ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो संनाय खावनायखौ लास्लाबनो हानाय नंला आङो मालाबानो 11ता जाबायनो दै गिलाससे गुबु लोंनानै आङो संलासोल' संसै आरोना बेनोसै ओंख्रिया दहाय लाबोनायानोसै ओमफ्राय दालि एसे संनोसै थ' दिनै दिन आंना बिदिनो थांबाय आरोना बेखौ नोंथांमोनजों फिसा ब्लग बानायनानै शेयार खालामलायबाय आङो केमेरा दुंहांहांनो ओमफ्राय दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग संफैनाय लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच